खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गहेना दोनग्रा गथायाव जुबिन गार्गनि गिबि सावगारिया मोजां मोनगिरिफोरनि गोसोखौ बायफ्लेहोयो। बिटिसि बिसायख'थिया दासान्दि गोख्रों साखाफारा जागासिनो दं। बिटिसि बिसायख'थियाव जुबिन थैनायनि गोहोम गोग्लैनो हागौ। जिएमसिएइच एनाटमी हान्जाया जुबिन गार्गनि गोथै सह'खौ रायजो राजाफोरनि मान बावनायनि थाखाय मा समनि थाखाय संरैखा खालामनाय जागोन बेखौ थि खालामगोन। सासे फरायसाया जुबिन गार्गखौ लाजि फोनांनायनि उनाव मुलुगसोलोंसालियाव हिंसायारि जाथाय जादों। आसाम सोरखारा बोसोरसेनि थाखाय थांखु, पान मसाला आरो गुटखाखौ बन्द खालामदों। आसाम राइफलनि काफिलायाव हरखाब गाग्लोबनायनि जाहोनाव रौनियाफोरनि जिउ खहा जानायनि उनाव सानै सुबुंखौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। गहेना दोनग्रा गथायाव जुबिन गार्गनि गिबि सावगारिया मोजां मोनगिरिफोरनि गोसोखौ बायफ्लेहोयो। गुवाहाटी सोहोरा अनजाथाव देंखो आइकन जुबिन गार्गखौ नोगोरमानि गेजेरजों जोबथा बिदाय होनाय समाव मान बावदों। मोजां मोनगिरिफोर आरो नखरनि सुबुंफोरा ज' जानानै बे महरगिरिखौ गोसो गोरबोजों बिदाय होदों, जायनि देंखोआ लाख लाख सुबुंजों रिंखांदों। हानजा सुरनाया गिबियाव काहिलिपारायाव बिथांनि न'आव सौहैयो, जेराव बिथांनि बिसि गरिमा गार्ग आरो बिफा कपिल बरठाकुरा जोबथा मान बावो। जुबिन गार्गनि जिउ गैयै देहाखौ गंसे ग्लासनि बाक्सुआव नुनो मोननाय बे सावगारिया गोबांखौनो गोथौवै दुखु होदों। गावारि फोरबोनि उनाव हानजा सुरनाया सर'साजायनि अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्टस कमप्लेक्ससिम थाङो। रोजा रोजा मददगिरिफोरा लामायाव सारि जानानै बिबार खुबैदोंमोन आरो सावबाहननि सेराव थाबायनानै गावसोरनि गोथौ फोथायथिखौ दिन्थिदों। गोबां होंगो दोंगो आरो गोख्रों गरमनि जाहोनाव माखासे मोजां मोनगिरिफोरा लोरबांबो जादोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रिनि फोसावनायनि उनाव रायजो राजाफोरा सर'साजाय स्टेडियामाव जोबथा मान बावनो खाबु मोन्दों। हादोरसाया रोजाबगिरिनि सन्मानाव मोनसे मुसुखा गायसननो बोसोन होदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जुबिन गार्गनि रुंसारि जानाया देंखो मुलुगाव मोनसे फारागथि सोमजिहोदों, नाथाय बिथांनि बिहोमा बिथांनि अराय समनि मेथाइफोरनि गेजेरजों थागोन। नैथि खौराङाव दङ। बिटिसिनि बिसायख'थिया दासान्दि गोख्रों साखाफारा जागासिनो दं। गासै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव गासै 3,355 भट सोग्रा मिरुफोराव सा 26,58,136 भट होगिरिफोरा भट होगोन। 5थि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय गाबोन 22 सेप्तेम्बराव भट होनाय जागोन। गासै क'क्राझार जिल्लानि मोन 12 बियाबफोराव सा 4,500 भट सोग्रा सोद्रोमाफोरखौ थिसननानै गोबां साखाफारा खालामनाय जादों। भट सोग्रा हानजाजों लोगोसे बेलट मुवा आरो रैखाथि एस्कर्टफोरखौ रबिबाराव गाव गावनि थिखानाय जायगासिम दैथायहरनाय जादों। क'क्राझार जिल्लायाव 7,951,000 रेजिस्टार जानाय भट सोगिरिफोरखौ सिबिथाय होनो थाखाय 942 भट सोग्रा मिरुफोर गायसनदों। जिल्लायाव गासै सा 100 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेगासिनो दं। गासै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव गासै 3,359 भट सोग्रा मिरुफोराव सा 26,58,136 भट होगिरिफोरा भट होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मोन 40 बियाबनि थाखाय गासै सा 316 बिजाथिफोरा बादायलायदों। फुंनि 7:30 रिंगानिफ्राय बेलासि 4 रिंगासिम भट होनाय जागोन। ओनसोलनि इयुन खुंथायनि थाखाय गोनांथार बिसायख'थिनि फिथायखौ 26 सेप्तेम्बराव फोसावनाय जागोन। थामथि खौराङाव दङ। बिटिसि बिसायख'थियाव जुबिन थैनायनि गोहोम गोग्लैनो हागौ। जुबिननि रुंसारि जानायजों लोगोसे बिटिसिनि बिसायख'थिनि थुलुंगायाबो खमायबाय। जेब्लानो बिजेपि दोलोनिफ्राय जागायजेननाय राजखान्थि दोलोफोरा जुबिननि रुंसारि जानायनि खौरां मोनो, बिथांमोनहा गावसोरनि फोसावदिंनायनि नाजानायखौ दोनथ'नो गोनां जादों। मानोना गिबि खोन्दोआव बिसायख'थिनि रंजानाया गोख्रोङै बांबोगासिनो दंमोन, दा बिदि आबहावा गैया। बिटिसिनि गोबां लाइमोन भटारफोरा दायो गुवाहाटीआव फैदों। गरेस्वर, अदालगुरि, क'क्राझार आरो बाक्सा बायदि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय रोजा रोजा सुबुंफोरा बाइकजों गुवाहाटी फैनायल' नङा, नाथाय गारि भारायावबो फैगासिनो दं।
दानि थासारिखौ नायनानै जुबिननि सुबुं गोसोखां खाम्फाया गोबाङैनो गोबाव जागोन होनना रोखा फोरमायो। बेनिखायनो मान बावनो फैनाय सुबुंफोरा गुवाहाटीयाव हर थाहैनो गोनां जादों। बे बेलायाव गाबोन 22 सेप्तेम्बराव जानो गोनां भट सोनायाव बाहागो लानायनि सम्भाबना खम होननानै बुंनाया गोरोन्थि जानाय नङा। बे खेबाव बिटिसिनि बिसायख'थियाव भट होग्राफोरनि जौखोन्दोआ सिगांनि मिजिंथिनायनिख्रुइ गोबां खमायनो हागौ। फारसेथिं केम्पेइननि हाबाफारिनि उनाव हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर'आ गुबुन गुबुन जायगाफोराव जुबिनखौ मान बावनाय हाबाफारि खुंगासिनो दं। मख'नो गोनांदि 22 सेप्तेम्बरखालि बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय भट होनाय हाबाफारिया फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम जागोन। ब्रैथि खौराङाव दङ जिएमसि एनाटमी हानजाया जुबिन गार्गनि गोथै सह'खौ रायजो राजाफोरनि मान बावनायनि थाखाय मा समनि थाखाय संरैखा खालामनाय जागोन बेखौ थि खालामगोन। रुंसारि देंखोनि गेदेमा जुबिन गार्गखौ मान बावनाय महरै गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि जिएमसिएइचनि मोनसे मेडिकेल हानजाखौ बिथांनि गोथै सह'खौ रायजो राजाफोरनि थाखाय संरैखा खालामनायनि बिबान होनाय जादों। बे थिरांथाखौ गोबां अनजिमानि अनसायगिरिफोरखौ गावसोरनि जोबथा मान बावनो हानाय खालामनो थाखाय लानाय जादोंमोन। जिएमसिएइचनि हानजाया गोथै सह'फोरखौ नायबिजिरगोन आरो बेसे गोबाव सर'साजायनि अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव रायजो राजाफोरनि मान बावनो थाखाय लाखिनो हागोन बेनि सायाव नायबिजिरगोन। दिनै रायजो राजाफोरनि नायनायखौ थि खालामनाय जादोंब्लाबो दोलोनि बिजिरनाया थि खालामगोन दि बेखौ अखानायै सानसिम बारायनो हागोन ना हाया। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला जुदि माबाफोर गाज्रि जानायनि सिन मोनोब्ला गाबोन मोनाबिलि समाव गोथै सह'खौ सावनाय जानो हागौ। जुबिन गार्गनि गोथै सह'खौ लानानै हानजा सुरनाया गुवाहाटी जानानै लासै लासै आवगायलांगासिनो दं। मानोना गोबां दुखु मोननाय सुबुंफोरा दं, जायनि जाहोनाव सर'साजाय न'सिम सौहैनायाव गोबाव जादों। गोथै सोलेरखौ लाखिनो थाखाय सोरखारा सायख'नाया बे अनजाथाव महरगिरिनि फारसे रायजो राजाफोरा गोथौ अननाय आरो बाख्नायनायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ जुबिन गार्गखौ सासे फरायसाया लाजि फोनांनायनि उनाव काजिरङा मुलुगसोलोंसालियाव हिंसायारि जाथाय जादों। आसामनि जरहाटआव थानाय काजिरङा मुलुगसोलोंसालियाव सासे फरायसाया रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्ग, जायखौ मोजां मोननानै जुबिन दा मुङै मिथिनाय जायो, बेनि फारसे अनादार दिन्थिनायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव मुंदांखा जानायनि उनाव बे जाथाया गोख्रैयै गोसारदों। बेनि दसे उनावनो 400निफ्राय 500सो बायजोनि सुबुंफोरा हस्टेलनि लांगोना सिङाव हाबदों, जायनि जाहोनाव सम्पथिफोरखौ खहा खालामदों आरो हिंसायारि जाथाय सोमजिहोदों। मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा थासारिखौ सामलायनो आरो आब्रुथिखौ गायसनफिननो थाखाय आगान होयो। उनाव फरायसाया गावनि मावनायनि थाखाय उनदाहा फोरमायदों। द'थि खौराङाव दङ आसाम सोरखारा थांखु आरो निक'टिन गोनां गुटखा आरो पान मसाला फाननायखौ बन्द' खालामदों। आसाम सोरखारा गुटखा, पान मसाला आरो गुबुन थांखु आरो निक'टिन गोनां सोबग्रा मुवाफोरनि दिहुनथाय, दोनथुमनाय, राननाय आरो फाननायखौ बोसोरसेनि थाखाय होबथादों। 21 आगस्तनिफ्राय बाहायजानाय बे बिथोनखौ सुबुं सावस्रिनि रैखाथिनि थाखाय सावस्रि आरो नखर अनसाय बिफानआ गनायथि होदों। आदार रैखाथि बिफाननि मावख'गिरिफोरा रोखा खालामो दि होबथानाया सिगांनिफ्रायनो गोहोम गोग्लैबाय। मावख'गिरिफोरा बेफोर बेसादफोरनि खहा गोनां सावस्रिनि गोहोमफोरखौ बे बिथोननि थाखाय गुदि जाहोन महरै मुंख'दों। बे होबथानायखौ 2006 मायथाइनि फुड सेफ्टि एन्ड स्टेन्डार्ड एक्टनि गेजेरजों मदद होनाय जादों आरो बिथोनखौ सिफायनाय सोरबा सुबुंनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ मणिपुराव आसाम राइफलनि काफिलायाव हरखाब गाग्लोबनायनि जाहोनाव रौनियाफोरनि जिउ खहा जानायनि उनाव पुलिसआ सानै सुबुंखौ खादों। मणिपुरनि पुलिसआ आसाम राइफल्सनि काफिलाखौ लानानै गिख्रंथाव गाग्लोबनायनि उनाव सानै सुबुंखौ हमनो हादों, जेराव सानै रौनियानि जिउ खहा जायो आरो सा 5 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया 19 सेप्तेम्बरखालि बिष्णुपुर जिल्लायाव जादों। बे हरखाब गाग्लोबनायनि उनाव रैखाथि हानजाफोरा खाथि-खालानि जायगायाव नागिरनायनि हाबाफारि जागायदोंमोन, जायनि फिथाय महरै गोबां सुबुंफोरखौ हमथानानै दोननाय जादों। बे जाथायनि सायाव मोनसे गोनां फोरमान बिलाइआ जाबाय गंसे सिलभार ब्लु भेन, जायखौ गाग्लोबग्राफोरा बाहायदोंमोन होनना साननाय जायो, जायखौ गाग्लोबग्रा जायगानिफ्राय 10 किल'मिटारसो गोजानाव नागिरना दिहुननाय जादों।
पुलिसआ बे गाग्लोबनायजों सोमोन्दो लाखिनो थाखाय भेननि बारग' बिगोमाफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। मावख'गिरिफोरा दायनिगिरिफोरखौ नागिरबाय थानायनि जाहोनाव ओनसोलाव रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलनि रैखाथिनि थाखाय जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।